5,000 लाइमोनफोरनो 2 लाख होनायनि खोथाया ओरै जादों जों आरटिए होदों जोङो बिनि थयथ'खौ मोनबाय नोंथांमोना गुगोल्सआव थां बे फान्डआ जाहैबाय youth and sports and youth welfare sports and youth welfare नि नामाव बिथांमोना 5,000 जन लाइमोननो 2 लाख होनांगौ बे हाबाफारिया जोबनानै थांबाय दा बाथ्राया जाहैबाय सोरनो होनांगौ दा मोनथावना बेनिफिसियारिफोरनि क्राइटेरिया ओरै बै भेटेरान स्पर्ट्स पार्सनफोर जायफ्रा साख्रि बाख्रि मोनाखिसै गेलेनानै नों डिस्ट्रिक्ट लेभेलाव सार्टिफिकेट मोनबाय स्टेट लेभेलाव सार्टिफिकेट मोनबाय नेशनेल लेभेलाव सार्टिफिकेट मोनबाय नाथाय बिथांमोनहा लाइफआव साख्रि बाख्रिनि जेबो सुबिदा मोनाखै दा बेफोरबायदिनि थाखायसो नैबे स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयारआ दा बिथांमोना बिपिएफआ मा होनदों सोरबा चेयारमेना बिसिनि नामाव फंबायनि नामाव बिबाजैनि नामाव बिसोर गाव गावनि न'खराव बांसिनखौ 5,000खौ राननानै लाबाय आरो साफा सानै इदार उदार आरो लाइमोनफोरनो होदोंमोन बेखौबो बिथांमोना 2 लाखआव खावसे बिफिनदों 2 लाखआव 1.5 लाख बिफिनदों दा बे जिनिसा इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो जोङो एफआइआर आरटिए होखाबाय नालाय जोंनाव डिटेला दंखायो जोङो व्यक्ति थांनानै बिथांमोनखौ केस होगोन 2 लाख लानाय व्यक्तिफ्रा जुदि क्राइटेरियाथि मिलायाबा बिथांमोना जेल जोबनाया खम जागोन होग्रायाबो खम जागोन दा बेखाय लाइमोनफ्रा खोब दुखु मोनबाय जे हाग्रामायाबो लाइमोनफोरनि नामाव फैसाखौ मिसइउज खालामबाय जोंनि लाइमोनफोरनो जोंनि भटार्स जोंनि भबिष्यत दा बिसोरनि फैसाखौ जुदि थगायोबा बेनिफ्राय गाज्रि मा जागोन दा बेखायनो बिपिएफआव बेबाराव लाइमोननि थौ गैया जेएनजेनि थौ गैया लाइमोन आरो जेएनजेनि थौआ इउपिपिएलआवनो दङ